खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गासैबो थागिबिफोरनि बयनिख्रुइबो आंगो रंजालि बैसागुआ जानो गेजेराव आरो माखासे सानल' आद्रा दंसै। रंजालि बैसागुनि सिगां सिगां क'क्राझारनि हरिनागुरियाव बावखुंग्रि फोरबो जागोन। बावखुंग्रि फोरबोआ 2 एप्रिलनिफ्राय लानानै 14 एप्रिलसिम जागोन। गासै सानथामनि हाबाफारिजों बावखुंग्रि फेस्टिभेल बा बावखुंग्रि फोरबोखौ खुंनाय जागोन। देग्लायनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ माबोरैहाय खुंनाय जागोन बेखौ लानानै बावखुंग्रि हाजो खाथिनि हरिनागुरि हाई स्कुलाव मोनसे जथुम्मा जिरायदों, जेराव बिटिसिनि EM, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों। बावखुंग्रि फोरबोआव मा थागोन बेफोरनि सोमोन्दै सावरायदों बिथांमोना फोरमायथिदों दि बावखुंग्रि फोरबोआव फुड फेस्टिभेल थागोन, गेलेनाय बादिनांनाय थागोन, हारिमुआरि हाबाफारिफोर थागोन, गुबैयै हाजो गाखोनाय थागोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेनि थाखाय दानिफ्रायनो थाग थियारि खालामनाया जागायहांनो हमबाय बेखौबो मिथिहोदों। BJPनि 18 MLAफोरखौ पुलिसनि मददजों सदननिफ्रायनो हमनानै सदननि बायजोआव लांनाय जादों। BJPनि 18 MLAफोरखौ सासपेन्ड खालामनायजों लोगोसे पुलिसनि मददजों सदननिफ्राय दैखांनानै बायजोआव लांनाय जादों। लोगोसेनो 6 दाननि थाखाय सासपेन्डबो खालामनाय जादों आरो 6 दानसिम बिथांमोनहा सदनाव बाहागो लानो मोननाय नङा। कर्नाटकआव जादों बे जाथाया। कर्नाटक सरकारा गभर्नमेन्ट कन्ट्रेक्टआव मुस्लिमफोरनो 4% रिजार्भेसन होनो थांखि लानायखौ BJPनि MLAफोरा गोख्रोङै हेंथा होदोंमोन। बेनि अनगायैबो कर्नाटकनि 48 दैदेनगिरिफोर, जेराव मन्थ्रिनिफ्राय लानानै ल' मेकार आरो गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव हानि ट्रेपिं खालामनाय जादों, अदेबानि आइजोफोरखौ बाहायनानै मोजां मोनफ्लानानै खौरां बुथुमनाय जादों होननानै अजद होदोंमोन आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जानो नांगौ होननानै BJPनि MLAफोरा दाबि दैखांदोंमोन। गुबैयै मुस्लिमफोरनो सोरखारि कन्ट्रेक्टआव 4% रिजार्भेसन होनो थांखि लानायखौ लानानै गोख्रोङै हेंथा होदोंमोन BJPनि MLAफोरा। BJPनि MLAफोरा हेंथा होनानै बुंथिगिरिनि खाथियाव थांनानै बुंथिगिरिनि लेखाफोरखौ गास्रावहैदोंमोन। बेनि उनावनो BJPनि 18 MLAफोरखौ सदननिफ्राय लांनो थाखाय पुलिसखौ बिथोन होदों आरो 6 दाननि थाखाय सासपेन्डबो खालामदों। BJPनि MLAफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला कर्नाटकआव कंग्रेस सरकारा मुस्लिमफोरनो सोरखारि सिभिल वार्कनि कन्ट्रेक्टआव 2 कौटि रांसिम आरो गुड्स एन्ड सार्भिसनि थाखाय 1 कौटि रांसिमनि थिका मावनायनि बेलायाव 4% रिजार्भेसन होदों, जाय संबिजितनि बेरेखा। धोरोमखौ लानानै खामानि मावनायनि बेलायाव रिजार्भेसन होनो नाङा होननानै बुंथिदों आरो कंग्रेसआ मुस्लिमफोरखौ गोजोन होनो थाखायनो बे थांखिखौ लादों होननानैबो फोरमायथिदों BJPनि MLAफोरा। आसामनि गोथार सदनाव दुंहाव थासारि। MLA रुपज्योति कुर्मीया शिबसागरनि MLA अखिल गगैखौ बुनो थाखाय गावनि जायगानिफ्राय होसोलांनाय जाथाय। बेनि अनगायैबो MLA रुपज्योति कुर्मीया शेरमान आली आरो देबब्रत सैकिया बिथांमोनजोंबो बाथ्रा दान्थेलायदों। गाव बिबुंथि होबाय थानायनि गेजेराव MLA अखिल गगै बिथाङा बुंथि हरनायखौ लानानै खुद्रिदों बा रागा जादों MLA रुपज्योति कुर्मीया आरो MLA अखिल गगैखौ गाज्रि रावै रायनायजों लोगोसे गावनि जायगानिफ्राय बुनो थाखाय सिखारलांनायखौबो नुनो मोननाय जादों आरो स्पिकार बुफायनो हुमखि होनाय, बुनो हुमखि होनायखौबो नुनो मोननाय जादों। आसामनि गोथार सदनाव बेफोरबायदिखौ नुनो मोननाय जादों। गाज्रि रावै रायनायजों लोगोसे बुनो हुमखि होनाय, स्पिकार बुफायनो हुमखि होनाय बायदिखौ नुनो मोननाय जादों। दुंहाव थासारि जानायनि थाखाय सदनखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नो गोनांबो जादों। चिरां जिल्लानि बिजनियाव जागासिनो दङ मेगा कचिं केम्प। अरुप नाथ फाउन्डेसन आरो इडु हाब आसामनि बानजायनायाव चिरां जिल्लायाव 12 साननि बेसेन नाङै कचिं केम्प खुंनाय जादों, जेराव दिल्ली, राजस्थान, कलकाता, शिलं, सिक्किम आरो गुवाहाटीनि फेकाल्टिफोरा फैनानै बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों आरो बे कचिं केम्पआव एडभान्स टेकनिकनि गेजेरजों सर्ट मेथड मेथामेटिक्स बानायनाय बायदिफोरनि सायाव फोरोंथाय होनाय जादों होननानै फोरमायथिदों। गिबियाव 700 स्टुडेन्टफोर जिरायनो हानाय बायदि राहा बानायनाय जादोंमोन, नाथाय दा रेजिस्ट्रेसन बानायनाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गोबां स्टुडेन्टफोरा फैनानै जाहाथे बेयाव बाहागो लाफैनो हाबावो बेबायदि राहा खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। 12 साननि बे कचिं केम्पआव गोबां फरायसाफोरानो बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों आरो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा बाहागो लाफैनो हागोन होननानैबो खावलायहरदों।
BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिङै गेलेगोन आरो BJP दोलोआबो हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै MP दिलीप सखिया रोखा खालामबाय। नाथाय दिनैसिमबो UPPL दोलोआ हारसिं गेलेगोन होननानै बुंनो हायाखै। दिनैसिम UPPL दोलोआ बुंनो साहस मोनाखै होननानै बुंथियो BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया। आरो UPPL आ बोरैबा BJP जों लोगो जानो हायो नामा बेनि थाखायसो नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बिसायख'थिखौ लानानै दासान्दि BPF दोलोआबो सांग्रां जादों। जायगा जायगा मेल मिटिं खुंनाय हाबाफारि बानजायदों। फानबारि प्राइमारियाव मावथिफोर आरो रायजो राजाफोर जयैनो जथुम्मा जिरायदों। बेयाव BPF दोलोआ सोरखाराव फैयोब्ला रायजो राजानि थाखाय मा खामानि मावगोन, लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावगोन, सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मा मावगोन, गोरिब दुखुथियाफोरनि थाखाय मा मावगोन आरो लेबारफोरनि थाखाय मा मावगोन बेफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिदों। नाथाय BTCनि राजखान्थिनि जारिमिनाव थांनाय 2005 मायथाइनिफ्राय जानाय BTC बिसायख'थियाव रावबो राजखान्थि दोलोआनो एलायन्स गैयालासे देरहाफेराखै। बेनिखायनो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव थासारिखौ नायनानै मा थांखि लानाय जायो बेखौ साननाय जागोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो BPF दोलो एंगारनानै UPPL दोलोआव आखाइ हमनायनि गोबां जाहोन दं होननानैबो फोरमायथियो खाम्फा बरगयारिया। बेनि मादाव BTCआव जायनाखि 26-27 गुबुन गुबुन हारि माहारिफोर दङ बिथांमोननि राव हारिमु थुनलाइखौ जौगाहोनायनि UPPLनाव थांखि दं। बेनिखायनो बेफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय UPPLआव हाबदों होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारिया। मानसि गोमानायनि खौरां 45 बोसोर बैसोनि सत्येन बसुमतारी बिथाङा गोमानानै दङ। बिथाङा उदालगुरि जिल्लानि खौरां पुलिस थानानि सिङाव थानाय बरिगाव जंगलनि थागिबि। थांनाय 17 मार्चनिफ्रायनो न'निफ्राय गोमादों होननानै मिथिहोदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोबा जाहाथे नखरनि सोद्रोमानो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सत्येन बसुमतारी बिथाङा खोमाजों खम खोनायो, मेन्टेलि बांद्राय मोजां नङा, लोगोसेनो रायज्लायनाया खम आरो लासै रायज्लायो होननानै मिथिहोदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा 8811009055 नङाब्ला 6381937665 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बिथांनि अनगायैबो हग्राजुलि हालामनि सोरांजुलि गामिनि थागिबि बिफा चक्र बसुमतारी आरो बिमा साबित्री बसुमतारीनि 21 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारीयाबो गोमानानै दङ। थांनाय आगस्ट दाननिफ्रायनो गोमादों। हरनि 1 रिंगायाव न'निफ्राय बायजोआव ओंखारलांदों, नाथाय दिनैसिमबो न'फारसे गिदिंबोफिनाखै आरो गोबां खौरां लानायनि उनावबो दिनैसिमबो फिसाज्लानि बागै जेबो खौरां मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय धोरोमसुला बसुमतारीखौ नुसनबायोबा जाहाथे नखरनि सोद्रोमानो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला धोरोमसुला बसुमतारीनि खर'आ बांद्राय मोजां नङा। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा 9365252647 नङाबा 8812853721 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। आसाम पुलिसनि अफिसारखौ 5 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों। पक्स' आयेननि सिङाव आसाम पुलिसनि सासे अफिसारखौ 5 बोसोरनि जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। उन्दै गथ'साखौ आथोनारि अनागार खालामनायनि दायावनो बे रायखौ होबाय बिजिरसालिया। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अभयापुरी एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज कर्टआ बे रायखौ फोसावदों। आसाम पुलिसनि अफिसार निजामुद्दिन भुइयाखौ 5 बोसोरनि जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 50,000 रांनि जुरिमाना फोनांदों आरो 50,000 रांनि जुरिमानखौ होआब्ला आरोबाव 3 दान जोबथेसालियाव थाबावनो नांगोन। दुथां निजामुद्दिन भुइयाया प्रशासननिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाजों लोगोसे आसाम पुलिसनि अफिसार निजामुद्दिन भुइयानि फिसाज्लाया गंसे अट'जोंनो जयै फरायसालियाव थाङोमोन। उन्दै हिन्जावसाखौ अट'जों लाबोनानै निजामुद्दिन भुइयानि फिसाज्लाखौ लांनो थाखाय अट'आ फैनाय समावनो दुथाङा सोलो बाहायनानै गावनि फिसाज्लाखौ लायनो थाखाय अट' सालायग्राखौ थिनहरदोंमोन। बे समावनो दुथाङा उन्दै हिन्जावसा गथ'जों आथोनारि अनागार खालामदोंमोन आरो रावनोबो जाहाथे खोन्थाया बेनि थाखाय हुमखि होदोंमोन। नाथाय बेफोर गासै जाथायखौ उन्दै हिन्जावसाया गावनि न'आव खोन्थाहैदोंमोन। बेनि उनावनो नखरनि सोद्रोमाफोरा अभयापुरी पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। जायनाखि उन्दै गथ'सानाव आथोनारि अनागार खालामनायनि जेबो फोरमान गैयामोन। बेनिखायनो अट' सालायग्रानिफ्राय सोंनाय फिननाय लानाय, नखरनिफ्राय सोंनाय फिननाय लानाय बेफोरनि गेजेरजोंसो दायनिगिरिनि सायाव गोलाव समनि उनावबाबो साजा फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।